बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे ब्रेकिं निउज आरो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय खौरां। एशिया हादरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायनाय डुरान्ड काप बादायनाया जोंनि बिटिआरनि साइ गेलेग्रा फोथाराव फैगौ 6 आगस्ट खालारनिफ्राय जागायगोन। अरे बिछा हुआ है मैदान ये, क्या समा हुआ है पैदा ये। आरो बे डुरान्ड कापआव बड'लेण्ड एफसीआबो गेलेनो खाबु मोननाय जादों आरो बेयो मोनसे बर' हारिनि आरो बिटिआर सरकारनि मोनसे जाफुंसार होनना बुंनांगोन। मानोना बिटिआरआव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायखौबो बिटिआरनि गेलेनाय आयदाखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो खामानि मावगासिनो दं। आरो बे समावनो एशिया हादरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन आरो देरसिन जोलुर बादायनायाव बिटिआरनि बड'लेण्ड एफसीआबो गेलेनो एबा बादायनो खाबु मोनबाय। थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय गेलेनाय आयदायाव मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानै साननो गोनां एबा साननो नांगोन। आरो बे समाव फिन आरोबाव फोरमायबावोदि एशिया हादरमानिनो बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायनाय डुरान्ड कापआव बिटिआरनिफ्राय बड'लेण्ड एफसीआबो गेलेनो खाबु मोननाय जाबाय। आरो बे डुरान्ड कापआव एशिया हादरमानिनो गासै मोन 24 हानजाया गेलेगोन आरो बेनिनो बिटिआरनि बड'लेण्ड एफसीआबो गेलेनो खाबु मोनगोन एबा गेलेगोना रोखा जाबाय। दानिया फैगौ आगस्ट दाननि 6 खालारनिफ्राय जानो गोनां बिटिआरनि क'क्राझाराव थानाय साइ गेलेग्रा फोथाराव बयनिख्रुइबो गोजामसिन डुरान्ड कापआव माबे हानजाया बाहागो लागोन एबा गेलेगोन जों नायना लानि। E vole lo maticine D'amore oggi nel patte, bota è roi matile. Forward ball, there's a chance. Can he score from there? He scores the first goal. अरे बिछा हुआ है मैदान ये, क्या समा हुआ है पैदा ये। सांसों को रोका है पुराना झोंका है, उछाला सीने से पैरों पे दिल को टिकाना है। सीधा पास करो दिल अब गोल निशाना है। E vole lo maticine D'amore oggi nel patte, bota è roi matile. Pancin channa bashana rom Chen chong tu na shana biro सिखा दो पैरों से कैसे धड़कने मिलाना है। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।